खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनैनिफ्राय मिरु बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा दिनैनि थिक सानसे सिगां थामहिनबा 1 अक्ट'बर खालाराव नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 43 बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेलनि मोनसे जुनिया खौरां होनो आखायाव लादों। थांनाय 1 अक्ट'बर खालाराव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सितुलपुर गामिनि थैखारकुसि गुदि फरायसालियाव नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 44 बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेलखौ खुंनाय जायो। थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो BKWSनि मावफुं सोद्रोमा मुस्रि जयकान्त बर' बिथाङा सुंद' बिबुंथि लाखियो। थान्दै मेलखौ जागायजेनो जायगानिनो आर'ज हानजानि दोंसे आर'ज मेथाइजों। मोनबा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय नुजाथिनाय थान्दै बिथांमोननि नुजाथिनाय थान्दै मेलखौ सामलायो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि परमानन्द बर' बिथाङा। थान्दै मेलनि बान्थ्रा दान्थेयारि थासारिखौ मिलौदो खालामो मुस्रि रमेश रामसियारि बिथांनि दोंसे मेथाइजों। मख'नो गोनांदि बे थान्दै मेलनि मैजायावनो धमधमा ओनसोलनि सासे गोदान लिरगिरि नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि धनेश खाख्लारिनि गांसे बिजाबखौबो बेखेवनाय जायो। बिजाबनि मुङा खन्थाइनि जथाइ। बिजाबखौ बेखेवना होयो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि परमानन्द बर' बिथाङा। बे थान्दै मेलावनो गोदोनि मोनसे समाव ट्राइबेल संघनि बारग' नेहाथारि मानगोनां थानेश्वर बर' बिथाङा नुजाथिनानै मेहेर गोनां खालामो। दा बेहाय आं बिनि गेजेरजों आङो आंनि फंनैसो जोंनि BKWSनि बिखय आङो बुंनानै नोंथांमोननि गेजेराव नैरोजा मायथाइयावनो जोंनि BKWSनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय दा BKWSनि साननाय बिखौ नाथाय जोंनि सिमेन्ट सापरियाव बायदिसिना बुद्धिजीबि बा गासैखौबो थुनलाइ आफादनियानो जा बा फरायसा आफादनि जाबादि बारग' आफादगिरि गासैखौबो गुबुन बिथिङाव जौगालांनायनि हाबाफारिखौ 나의 하니까 바로 그거리라 수기 멈춘 실바이 나의 하니까 오픈이 라순기 모자되니 허가 보럽다든 어우등등 모르 먹은다마 모르고 먹은다마 난 시기바이 시다가 가봐야 된다고 위에다 오홈이라 삼식이 이리거라 누구나리 맞춰라 이리게 한다고 위에다 무자